हाय लोगोफोर नै जोंहा दैयावहाय मानसि गबना थैनायखौ नायनो नागिरदों दा थांगासिनो दं आङो लोगोफोर दैयाव गथ'फ्रा बांगाल गथ'फ्रा दुगैहैदोंमोननो साबाय ओमफ्राय साथामा बासायबाय सासेया थैबायनो दासिमबो नागिरगासिनो दङ नै मानसिफ्रा माबायदि नायगासिनो दङ नागिरनायखौहायो नै दैयाबो जि देरदों दैज्लांनि सम जा देरखादों दैयाबो बोरै मोनगोन दे आरो बेयावथ' बिराद जिसिपिजोंहाय बिराद गोथौ गोथौ खुरबावनायसो जायगायाबो बोरै मोनबावनांगौ 12 बोसोरल'मोननो हौवासा गथ' बिमाया आद्रि आद्रि गाबै गाबैनो फिट नांलायलायबायनो देलाय बेसे गोथौ दैया दैज्लांनि दै सानफ्रामबो अखा हानानै देरनाय दा नागिरगासिनो दङ ओरैबायदि मानसिफ्रानो दोबै दोबै ओरैबो ओरैबो मानसियानो नागिरगासिनो दङ बांगाल हौवाफ्रा नागिरगासिनो दं नै दै गेजेर गेजेर गायै गायै मोनाखिसै आरो ना नागिरबाबो नै जोंहा नायग्राफ्रा मानसिफ्रा जि नायफैबाय जोंहाबो बयबो फैजोब्बाय नालाय जोंहाबो नायनो लुबैनानै फैबाय दस्रा जायगायावसो नुयोमोन दा गामियावनो नुबाय जोङो मबाइलफ्रावसो नुयोमोन नै माबायदि मानसि नायगासिनो बिराद गोथौखा दैया जिसिपिजों खुरजोबनाय ना बिराद गोथौ गोथौ माने जाय गब्र'गोन बियो बासिखानाय नङा आरोना बिराद गोथौ गोथौखा दा नागिरगासिनो दङ नै मेचिनजों बेनो नै मानसि नागिरग्राफोराबो नागिरगासिनो दं 12थानिफ्राय जादों होनदों नामा 12थायाव दुगैनो फैदोंमोन न' गथ'फ्रा ओमफ्राय ना सारग्रायासो बासायदोंनो साथामखौहायो ओमफ्राय सासेखौहाय सानस्रिनो रोङैनि बासायहैनो हायासैनो नङाबा गावनो गबगौमोननो बे बासायग्राया बेखायनो सासेखौ बासायनो हायासै नै नागिरगासिनो दङ बिराद नागिरबाय बेस्राफोर बिसोरबो गैया मोनाखिसै जोंहा जि फैनानै नायफैबाय नै ज' बेलासिलायबाय आरो नायनानैनो थांनो रोंलायलायासै जोंहाबो न'आवहाय गिथाव बाथावनो दैफ्रावबो हाय गथ'फोरखौनो थिनहरनो नाङा आरोना बिमा बिफाफ्रा बिराद जोथोन लानांगौ एसेबां गिथाव बाथाव दै एसेबां गोथौ मानो दुगैफैनांगौ दे गथ'फ्राबो नायलाय बेसेबांबा गोथौखा दैयानो